हरनिफ्रायनो दोरोदनो हालाय नंला ओरैबायदि गुसु खुवा खुजोबनाय गारियानो आंना टाउनावबो अर सायो जोंहा नै टिटु टुटु टु अर सायग्रा देनजाबावसो ना फन हरदाव मेसेज हरदाव दाख्लामथार नोङो गोसोआंनि बोरैबा मोनो ओरैबायदि गुसुखा लाइनबो गैबावासो लंपेन्टआ बे गांसे आरो बे गांसे गानबावबाय गारि सालायनायाव लंपेन्टखौनो गांनै गांथाम गानखानांगौ I am going to सेरफांगुरि दिनै सेरफांगुरियाव थांगोन बेनिखायनो ड्रेस गानखाबाय अखाबो फ्रि फ्रि हाबावदोंसैलै अरखौनो गोबाना लाजोबनो लुगैबाय आङो फन हरदाव मेसेज हरदाव दाख्लामथार नोङो गोसोआंनि बोरैबा मोनो बार बारदोंलै सुनो उननिफ्रायनो गोजानाव खारनो बाबाय जि मोजां जोंखादों नै अराबो ओरैबायदि गुसु थान्दा बरफ गोलैखोना माखोथाय अबेहायबा नै खुवायानो दाबो खारबावासो गोसोम जाबाय खुवायानो दाबो खारा खुवा खुजोबनाय गारि सालायलांनांगौ नै कफि भाजा अर सायनानै दैयाबो गुदुंसो लोंनांगौ कफि भाजा अराबो नोगोर मोजां जोंखाबाय बानलु
오랜만에 깜짝이야. 근데 잘라 감자내고 소스 근데 아빠 스무 살 정도. 감구둥구둥 커피 파자. Gua berbeda bener. Bye bye lực apa? Gue tambah jenis adina. Pasal kalian berapa? Bye bye.